खुलुमबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना बे लकडाउनाव गासैबो मोजाङैनो दं। दा जितु कन्डिसन मोनदों मोसानाय रंजानायाथ' जानायनो नंला बायदि मोनदों आं। थेवबो आं रंजालि बैसागोखौ मात्र दोंसेल' मेथाइ आंनि गोखा गारांजों बोनानै बरायनो सानबाय। जालाबाय साला दाउखा गाराङा। आसा खालामो नोंथांमोना खोमा फारनायाव थुला होथेनाब्लाबो खोनासंगोन। दा आं जागायजेननोसै। आंबो मोसानोसै। नोंबो मोसानो? फैहां फैहाङैनो बैसागो बोथोरा सफैलायबाय। देग्लाय थांनो होननाय रादाय होनायखौ बावबाय नामा? देग्लाय थांनो होननाय रादाय होनायखौ बावबाय नामा? बैसागो बैसागो। जियानो जादोला गासैखौबो बे दुखुनि समावब्लाबो रंजालि बैसागुनि अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। आरो लोगोसे नोंथांमोननि साननाय हनाय बे गोदान बोसोराव मावनो लानाय खामानिफोरा जाफुंथों। लोगोसे न'खराव हाजासे गोजोननाय फैथों। आरो जों सिफुं दामेलोडी टीमनि जानानै नोंथांमोनखौ बे रंजालि बैसागुआव जेरावबो थाङाब्लासिनो न'आवनो थानानै रंजानो थाखाय गुरैयै खावलायहरबाय। गोजोन्थों।